लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायलायबाय। दिनैनि भिडिअ जागोन बयनिबो थाखाय बिराद इम्पर्टेन्ट जायफ्रानाखि फेसबुकआव खामानि मावगासिनो दङ, पस्ट भिडिअ रिल्स होगासिनो दङ, आर्निं खालामनो फैदों। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायथार। बे भिडिअआनो जागोन नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय बायदि। नैबे स्क्रिनाव नोंथांमोना नुदों बयनिबो फेसबुकआ मालाबा मालाबा माइनास जायो नङा होमबा? लाइक कमेन्ट मोननाय, इंगेजमेन्ट, फलोवार, नोंनि फैसा खामायनाय गासिबो बेयो मानो सम सम माइनास खोन्थायो। दा बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ खालामनानै फैदों। मानो होनबा नोंथांमोना गोबां कुइसन सोंहरो आरो गोबां नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै पस्ट होनानै लायो। आं दिनैनिफ्राय पस्ट होला, आं दिनैनिफ्राय फेसबुकनि फैसा जाला, माइनास जाजोब्बाय, गोजा जाजोब्बाय, मा जागोन? दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायथार। बेफोर गासै साननाया नोंथांमोननि खर'आव दङबा, नोंथांमोना बेखौनो प्रब्लेम साननानै थाबाय थादोंबा, नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो आरो बुजिनानै लादो। दा आं बे भिडिअआव बे प्रब्लेमनि थाखाय मोजाङै खोन्थागोन, बियो मानो जायो, माला जायो, आरो बे जाबा जों फेसबुकआव फैसा मोनगोन ना मोना, आरो जों बेखौ माब्रै बिनि प्रब्लेमखौ जों होखारनो हायो, माब्रै जों बेखौ माइनासनिफ्राय प्लास खालामनो हायो। दा बेफोरखौ आङो गासिबो बे भिडिअआव खोन्थाजोबगोन आरोना, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा आं भिडिअखौ जागायबाय। दा नैबेयाव फार्स्टआव मा बुंदों, नै रिच होनदों ना, नैबेयाव रिच होनदों, नैबेयाव मोनसे कन्टेन्ट पाब्लिश होनदों, नैबेयाव मोनसे इंगेजमेन्ट होनदों, नैबेयाव मोनसे नेट फलोवार्स होनदों ना। दा बेफोरनि मिनिङा मा मा आरोना, बिसोरो मोनफा मोनफा मिनिं दङ, गावहानो एखुथा आरोना, आलादा आलादा। दा फार्स्टआव नायदो नै नोंथांमोना, नैबे फार्स्टखौ बुंबाय आङो रिच नङा होमबा, नैबे रिच। दा बे रिचनि बेलायाव आं बुंनोसै, रिच माने नोंनि भिडिअ, नों पस्ट होनाय, नों फट' होनाय, बायदिसिना नों रिल्स होनाय, बेफोरो माने मानसिफोरनाव सौहैनाय आरोना। हमना ला नोंनि भिडिअआ, नों मोनसे भिडिअ होबा मानसिफोरनाव 600-700 जन सहैबाय, आरो गाबोन नों अखानायै मोनसे भिडिअ होबाय, बिदिनो सोरबा बियो 1200-1300 मानसिनाव सहैबाय। बेबादिनो आरोना, सासे मानसिनाव नोंनि भिडिअआ खनसे सहैगासेयाव खनसेल' लागोन आरोना। बेबादिनो नोङो गोबां भिडिअ होगोन, गोबां भिडिअआनो सोरनावबा बेलेग मानसिफोरनाव सहैगोन आरोना। दा बेबादिनो बे आब'नि भिडिअ होनाया 8799 मानसिनाव सहैबाय आरोना बे मासाव। दा माइनासखौ मानो जादों बेखौ आं दा उनाव खोन्थागोन। आरो नैबे मोनसे दङ कन्टेन्ट पाब्लिशार ना। नैबे कन्टेन्ट पाब्लिशार जाहैबाय नों भिडिअ होनाय आरोना, नों फट' होनाय, नों रिल्स होनाय, थारमाने नोङो पस्ट होनायखौनो बुङो कन्टेन्ट पाब्लिशार ना, बे इंलिसाव दङ। बे कन्टेन्ट पाब्लिशाव दा आब'आ मोनबेसे होदों, नै 86टा होबाय आरोना बे मासाव। 86टा बियो फट' रिल्स भिडिअ जिखुनु टटेलि 86टा जाबाय आरोना आब'नि। आरो नैबे गाहायाव मोनसे दङ, दाना नैबे गाहायाव मोनसे नायदो, बे मा होनदों, इंगेजमेन्ट नङा होमबा। दा बे इंगेजमेन्टनि मिनिङा मा? इंगेजमेन्ट माने नोंनाव लाइक होनाय, कमेन्ट होनाय, शेयार खालामनाय, बेफोरनो गासैबो मोनसे मेट्रिक सिस्टेम लानानै माने इंगेजमेन्ट जायो आरोना। बेखौनो इंगेजमेन्ट होनो, नोंनाव लाइक, कमेन्ट, माबा माबि शेयार मोननायखौनो इंगेजमेन्ट। दा बे इंगेजमेन्टआ आब'नाव बिनि फट', बिनि रिल्स, बिनि भिडिअ गासै बेसेबां फैदों? बे 3957आ आब'नाव फैदों आरोना। नैबेयाव मोनसे दङ, बिनि नेट फलोवारनि मिनिङानो बे जाहैबाय, नों जेसेबां फल' मोनो बेखौनो नेट फलोवार होनो आरोना मोनसे मासाव। दा बे आब'आ बे मासाव माने गावनि फट', गावनि रिल्स, गावनि भिडिअ होनानै बियो 77 माने फलोवार मोनदों आरोना। बियो 77 जन बियो फलोवार मोनदों आरोना बे मासाव। दा बियो मानो प्लास खोन्थाखो, दा नैबेसोर मानो माइनास खोन्थाखो नङा होमबा? नोंसिनि कुइसना बेखौनो गोबां नोंसोरो टेनसन लायो नङा होमबा? दा बिनि मिनिङा जाहैबाय, आं खोन्थानोसै, नोंथांमोना बेखौ गोसोआव लादो आरो नोंथांमोना दिनैनिफ्राय नोंसिनि टेनसनखौ फ्रियाव लादो आरोना। दिनैनिफ्राय नोंथांमोना बेखौ खुनु गोनो गोथो साननांला। माने बेहाय जि खोन्थायो बियो गासिबो मास मोनसेखौल' लानानै खोन्थायो आरोना। माने मास मोनसेनि गेजेराव नों बेसेबां लाइक, कमेन्ट, नों फलोवार्स मोनगोन बेखौसो खोन्थागोन आरोना। आरो बेहाय नोंथांमोना दा गोबां आन्दायनो हागौ, सोरनाबा बे रिचनि जायगायाव इंगेजमेन्ट थागोन, सोरनाबा नैबे कन्टेन्ट पाब्लिशनि जायगायाव सोरनाबा इंगेजमेन्ट थाहैगोन, नैबे नेट फलोवारनि जायगायाव सोरनाबा रिच थाफैगोन। बेयो माने उल्टां फाल्टां सोरनाबा आलदा खोन्थायो आरोना। दा बेबायदि उल्टां फाल्टां खोन्थायोबाबो नोंथांमोना बेखौ जेबो टेनसन लानो नाङा आरोना। दा नैबे खोथायावनो दंखायो लास्ट 28 डे नङा होमबा? लास्ट 28 डेनि गेजेराव नोंथाङा जेसेबां लाइक, कमेन्ट मोनगोन नोंथांनो बेहायनो खोन्थाना होगोन आरोना। दा नोंथांमोना नैबे फार्स्टआव नायदो, नै रिचआ मानो माइनास नङा होमबा? नोंसिनि कुइसना बे नैबे रिचआ मानो माइनास जाखो नङा होमबा? 44% माइनास जादों आरोना बिनि रिचआ। नाथाय माब्रै? हमनानै ला बियो थांनाय मासाव बियो बेसेबां मोनदोंमोन, बे 44 दं नालाय, जेनेबा बियो 14,000 रिच जादोंमोन आरोना बिनि भिडिअ लाइक माबाफ्रा, माने भिडिअ रिल्स फट' होनायफ्रा। बियो हमनानै ला बेनाव 14,000 थांदोंमोन आरोना। 14,000 थांनायाव बियो दा मासाव बेसेबां मोनदों? 8792ल' मोनदों आरोना। दा बेयो मा खालामदों, थांनाय मासाव जेसेबां मोनदों दा मासाव बेसेबां मोनाखै नालाय, बेनिखायनो बेनो मा खोन्थादों, दा नोङो थांनाय मासनिफ्राय खम मोनदों 44%। दा बेखौसो खोन्थायो आरोना। नोंथांमोना बेखौ टेनसन खालामनो नाङा आरोना। आरो नैबे मोनसे दंबावो माइनास नङा होमबा? कन्टेन्ट पाब्लिश। माने आब'आ दा बेसेबां बे मासाव पस्ट होदों, बेयो 86टा पस्ट होदों आरोना। 86टा पस्ट होदों।
दा बेयो थांनाय मासाव होदोंमोन हमनानै ला बेयो 100टा आरोना माने 8% ल'सै आरोना बिराद खमाव दङ 8% ल'खासै माने बेयो 100टासो पस्ट होदोंमोन आरोना दा बेयो 86टा पस्ट होखाबाय दा बेयो बेखौ होसिन होबानो 100टा बारबानो बेयो प्लासआव खोन्थासिगोन आरोना दा बेयो जुदि थांनाय मासाव जुदि 100टा होदोंबा बेयो एबाराव 100टा होनांगोन आरोना 100टा होबासो बेहाय प्लास खोन्थागोन थारमाने बियो थांनाय मासनिफ्राय एबाराव बारासिन होबाय आरोना बेखौसो प्लास खोन्थागोन दा बेयो थांनाय मासनिफ्राय खमसिन होबाय नालाय ओंखायनो माइनास खोन्थाबाय आरोना बेहाय हमनानै ला नैबे मोनसे दंबावो इंगेजमेन्ट नङा होमबा बे इंगेजमेन्टआ बेबायदिनो आरोना बे थांनाय मासाव जुदि पस्टआनो बुरजा होखादोंबा पस्टआनो बुरजा होखादों आरो बेनाव लाइक कमेन्टआबो थांनाय मासाव हमनानै ला 5000 मोन्दोंमोन आरोना बियो 5000 मोन्दोंमोन 5000 मोननायाव एबार मासाव मा मोनखो बियो 3957 ल' मोनबाय आरोना रिस्क इंगेजमेन्ट लाइक कमेन्टफोरखौ दा बेनिखायनो बियो देग्लाय दा मासाव बियो खम मोनबाय नालाय ओंखायनो नोंथांना थांनाय मासनिफ्राय एबाराव खम होननानै बेसेबां पार्सेन्ट खम 43% खम जादों होननानै खोन्थाबाय आरोना फेसबुकआ दा बेबायदिनो आरोना नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा बेखौ बेयाव माइनास खोन्थानाया बेनि थाखायनो जायो माने थांनाय मासाव नों जेसेबां मोन्दों नेक्स्ट मासाव जुदि नों बेबायदि लांनो हायाबा बेखौ माइनास खोन्थागोन आरो नैबे लास्ट दंबावो नेट फलोवार नङा होमबा नैबे नेट फलोवारा जाहैबाय नोंखौ दालाय फल' खालामा होमबा मानसिफ्रा थारमाने बेहाय आब'निया थांनाय मासाव आब'खौ हमनानै ला 50 जन मानसियाल' फल' खालामदोंमोन आरोना आब'नि रिल्स भिडिअ फट'निफ्राय आब'खौ नुनानै 50 जन मानसियाल' फल' खालामदोंमोन 50 जनथ' नङा 20 जनल' गोबां पार्सेन्ट दङ ना 221% दङ माने बेहाय गोबां बारा फल'वार मोन्दों आरोना आब'आ एबाराव माने थांनाय मासाव बियो 20 जनसोल' फल' मोन्दोंमोन आरोना नाथाय देग्लाय मासाव बियो बेसेबां मोनखो 77 मानसिनि फल' मोनबाय आरोना माने गोबां फान बारा ओंखायनो बेयो थांनाय मासनिफ्राय दा मासाव बांसिन मोनबाय नालाय ओंखायनो बेहाय 221% बारा खोन्थाबाय आरोना माने देग्लाय बियो दा मासाव बियो गोबां बारा मोनबाय आरोना थांनाय मासनिफ्राय दा बेफोरनो आरोना बेनि प्रब्लेमा नोंथांमोना बेखौ लानानै एसेबां माने टेनसन जानो नाङा आरोना बेहाय बेबायदिनो खोन्थाखायो माने बेहाय मान्थलि आलादासो लानानै खोन्थायो आरोना 28 दिननि गेजेराव नैबेयावनो बुंखादोंना लास्ट 28 दिननि गेजेराव दा नोंथांमोना बेखौ जेबो टेनसन लानो नाङा बियो फेसबुकनि मोनसे जास्ट नोंसोरखौ श' खालामनाय नोंसोरखौ खोन्थानाय नोंसोरखौ बुजिनो मोननाय जाहाथे नोंथाङा जुदि एबार मासाव खम पस्ट होदोंबा अब्ला आं एसे बुरजा होबावनांगौ माथो बे मासाव माथो बिराद खम होथारदों माथो नङा होमबा दा जुदि नोंथांनो बेयाव नों खैथा हगारखो खैथा हगाराखै जुदि बेखौ खोन्थायाबा नोंसोर बोरै मिथिलायखो आंदि थांनाय मासाव बेसेबां होदोंमोन बेखौबो मिथिला देग्लाय मासाव खैथा हगारखो बेखौबो मिथिला बिनि थाखायनो फेसबुकआ जाहाथे बेयावनो नायनानै खेबसेनो आं बेसेबां पस्ट होखो बेसेबां रिच थाखो आंनि भिडिअआ बेसेबां लाइक कमेन्ट मोनखो आं एबाराव बेसेबां फल'वार मोनखो जाहाथे बेखौ नोंथांमोना नायनानै मिथियो आरोना खेबसेनो नङा होमबा दा नङाबा नोंथांमोना फेसबुकाव गोदाव सोराव आनला सानला जागोन आरोना बेसेबां मासाव दाख्लै मासाव बेसेबां पस्ट होखो बेसेबां लाइक कमेन्ट मोनखो जेबो मिथिनाय नङामोन आरोना बेनिखायनो नोंथांमोननो बेहाय फेसबुकआ मोजां खोन्थाना होदों आरोना थांनाय मासनिफ्राय नोङो देग्लाय नै खम मोनबाय थांनाय मासनिफ्राय नों नै देग्लाय एसे पस्टखौ खम होबाय थांनाय मासनिफ्राय नों देग्लाय नै लाइक कमेन्टखौ एसे खम मोनबाय थांनाय मासनिफ्राय नों देग्लाय नै फल'वारखौ एसे बुरजा मोनबाय दा बेनो आरोना बिनि मिनिङा दा जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो आरोना क्या कहूँ शर्म से है लब सिले